बर'नि फिसा नबजित नार्जारिनो भट होनाया फिन नोंथांमोननि आखायाव। बर'नि फिसा नबजित नार्जारिखौ सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टार सिजन 5 आव टप 8 आव गाखोहोनो नोंथांमोना फिन भट होबावनांसिगोन। 4 जुन एबा दिनै सनिबार मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय 6 जुन समबार फुंबिलिनि 9 रिंगासिमनि गेजेराव नोंथांमोना भटखौ हरनो हागोन। होखानाय सम बायदियै होखानाय 9152915246 जानबुं अनजिमायाव गाव गावनि मबाइलजों खेबसे मिस कल हरनानै भटखौ हरनो हागोन। बेखौनो गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि मिलन रामसियारिया गासै रायजो राजाखौ नबजित नार्जारिनो फिन भट होनानै देरहासार खालामनो एबा टप 8 आव दावखोनो हानाय बायदियै भट होनो खावलायदों। दि लिटिल मास्टार सिजन 5 जि हादोरारि मोनसे बादायलायनाय, बे बादायलायनायाव जि गावनि पारफरमेन्सजों देरहासार जाबाय हानाय दासिम जोंनि गलाघाटनि नबजित नार्जारि बिनिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै सिगां सिगां जोंनि मोजां मोननाय आरो जोंनि बाख्नायनायखौ जों जासिदों। बिथांनि सोलेरा गसाइनि अननायाव लोमजाया साजाया थानानै जाहाथे बे सिजनाव बिथाङा देरहासार जानो हायो, बिनि थाखाय गसाइनाव आरज गाबग्रोबाय। दा जि मोनसे हादोरारि बादायलायनाय, बे हादोरारि बादायलायनायाव बुहुमाव थानाय गासैबो बर' फिसा लोगोसे बुहुमनि गासैबो सुबुंफोरनि जि गोग्गानाय, बे गोग्गानायजों लोगोसे बिथांनि देरहानायनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ बिथांनो भट होनो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुबैदों। जिहेतु सनिबारनि मोनानि 9 रिंगानिफ्राय भटआ जागायगोन आरो समबारनि फुंनि 9 रिंगासिम थागोन। बे समनि गेजेराव जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया 9152915246 बे नाम्बाराव मिस कल खालामनानै बिथांखौ देरहाबोनायाव जाहाथे मदद होयो, बिनि थाखाय आङो गासैबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो। गासै रायजो राजा नोंथांमोना मिथिगासिनो दङ, जों गलाघाट जिल्लानि जिसुपान ओनसोलनि सानखाथि गामिनिफ्राय नबजित नार्जारि होननाय जोंहा खुदिया सासे DID लिटिल मास्टाराव GTVआव बिथाङा मोसागासिनो दङ, देरहासार जागासिनो दङ। नोंथांमोना जेरैबायदि थांनाय समफोराव बिथांखौ भट होनानै देरहाहोबोदों, देग्लायबो आरो नैबे फैगौ सनिबारनि मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगासिम बिथांनि भटआ खुला थाबावगोन। बे बिथांखौ भट होबा बिथाङा फिन जौगालांनो हागोन आरो फाइनालिस्ट जाहैनो हागोन आरो बिथाङा जोंनि बे गलाघाटनि जिसुपान ओनसोलनि नामखौ मुंदांखा खालामनायजों लोगोसे सारा आसामनि मुंदांखा खालामनो हागोन। बेनि थाखायनो गासै रायजो राजा बिथांमोना जाहाथे नबजित नार्जारिखौ फिन फैगौ बे सनिबारनि मोनाबिलिनि 9 रिंगायाव 9 रिंगानिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगानि सिङाव बिथांखौ जाहाथे भट होयो। बिथांखौ भट होनो थाखाय बयबो नोंथांमोना मिथिखायो, खुब सहज भाबै बिथांनि नम्बरा जाहैबाय 9152915246। फिन बिथांनि नाम्बारखौ बुंनो नागिरबावदों आं, 9152915246। बे नाम्बाराव जुदि नोंथांमोना मिस कल होयो, मिस कल होबानो नबजित नार्जारिखौ भट होनाय जागोन आरो होमब्लानो बिथाङा देरहासार जागोन आरो जोंनि बे ओनसोलनि मोनसे मोजां मुं खालामना लाबोगोन आरो सारा आसामनि मुंखौ बिथाङा जोंनि सारा भारताव फोसावनो हागोन। थ' बिनिखायनो जाहाथे बिथाङा फाइनालिस्ट जानो हायो, गासै आसामनि रायजो राजा बिथांखौ जाहाथे भट होनानै देरहासार खालामो, बेनि थाखाय गासै रायजो राजानिसिम जोङो आरज गाबहरनाय थाबाय।